खालामनि रायजो राजाफोर बिटिआरनि सिमाखौ गायसनना होफैनायनि इउपिपिएल सरकारखौ जै खालामनि फै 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 गफुर हालामनि रायजो राजाफोर बिटिआरनि सिमाखौ गायसनना होफैनायनि इउपिपिएल सरकारखौ जै खालामनि प्रमद बर' सरकारखौ फिन आरोबाव लाबोफिननि गोजोन आरो खौसेखौ गायसनगोरा इउपिपिएल सरकार जै जाबाय जै जाबाय जै जाबाय इउपिपिएलआ बयनिबो गोसोआव जायगा मोनबाय जै इउपिपिएलनि जै रुजुग्रानि जै प्रमद बर'नि जै जोंबो साफा साफा बिटिआरनि थागिबि गिबि खेबाव जोंबो भट होगोन बड'फानि मोन्थोरजों सुपार 50नि थांखिजों जों सोरजिगोन गेरेमसा बर' माहारि दोमसि बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि रुजुग्रा मोसाहारिखौ देरहासार होनि आल्टु फाल्टु बाद दियक ट्रेक्टर सहित भट दियक आल्टु फाल्टु बाद दियक ट्रेक्टर सहित भट दियक ट्रेक्टरनि सावगारियाव भट हो प्रमद बर' जिन्दाबाद रुजुग्रा लं लिभ प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा 4 बोसोर खावसेयावनो जौगालु हाबाखौ मावनो हादों गामि गामि जौगानाय गोजोन थासारि लाबोनाय आलारि सोरांनि मन्दिर मस्जिद जौगानाय इउपिपिएल दोलोआ बयनिबो गोसोआव जायगा मोनबाय फै जों गफुर हालामनि रायजो राजाफोर फै गफुर हालामनि रायजो राजाफोर बिटिआरनि सिमाखौ गायसनना होफैनायनि इउपिपिएल सरकारखौ जै खालामनि